आं निउस रादाबनिफ्राय फैनाय नोंसोर गासै आंनि आंगो मानगोनां सोद्रोमाफोरखौ हामबाय होयो। मानो होनोबा बे आनजिलुसआ आंनिबो बिदा जायो। जाय बे आनजिलुसनि बिदाया बिनि बिमाया फुलस्रि, आंनि आइया थाइस्रि। जों बिदा बिनानाव जायोना, जों न' खाथि खाथि। जों बे समाव नुनो मोनदों, आं 8 बोसोर जाबायमोन बे समाव। न'खरनि गेजेराव बेनो माहि, बेनो गोबां खामानिफोरखौहाय मावोमोन। न'खराव जि एसे हा दङमोन बेखौ मावनानै गावनि बिमा बुरै बिफा बोरायखौहाय गोबां खस्थ'नि गेजेरजों हाजिरा मुजिरा मावदेरनानैबाबो बियो सहाय खालामोमोन। बियो बल गेलेनोबो बिराद मोजां मोनोमोन। जों सानदोंमोन बे आदाया थानायमोनबा बियो न'खरनि थाखाय मोजां खामानिफोरखौ बा गामिनि थाखाय मोजां खामानिफोरखौ बा हारिनि थाखाय मोजां खामानिफोरखौ सासे मावनो हानाय गियानि सेंग्रा जोहोलाव जागोन होननानै जोंनाव मोनसे फोथायनाय दङमोन। नाथाय दिनै जाय आदाया अनख'खाय, हारिखौ अनख'खाय, बयखौबो अनख'खाय दिनै बियो बयबो थांनांगौ होननायलाय बे जोंनि रमान हांखोनि जिथुनाखि हांगोमायाव बयबो थांनांगौ होननानै जाय उदालगुरि सारियालियावहाय बियो दावहाथिलियावहाय गावनि जिउखौ बावसोमनानैबाबो बे आदाया ओंखारलांदोंमोन। नाथाय बे समाव न'खरनि आयंमोना गाबदोंमोन, जों गाबदोंमोन। गिथावना बायदिसिना थांनायफोरखौ लोंहोर थांनायफोरखौ नुनानै जों मा जागोन बेखौ साननानै जोंहा गोबां दुखु आरो गाबनाय मेगनाव मोदैमोन। नाथाय जोंनि बे साननायफ्रा दिनै मोगथाङावनो फैमारदों। जाय आदाया पुलिसफोरजों गावजानानै बियो माइ बारियावहाय एब्रेदोंमोन। नाथाय एब्रेनानैबाबो गवाखै बियो। नाथाय सासे बिहारि हिन्जावनि खिथानायाव बियो दिनै पुलिसफोरजों हमजानानै बियो लांजाबाय गावजानानै, आरो लांनानैहाय गुवाहाटियावहाय बेखौ लांबाय। नाथाय मा खालामनो, न'खराव बे समावहाय जेरै आदाया बुंलांखाबाय, न'खराव अबस्था गैया। जाय बिनो गिदिरमोन गासैबो बिनि उन्दै होननानैहाय। नाथाय बेवहाय नायनोबो जेबो थाखा फैसाबो गैया। आरो बेवहाय जोंनि जिथुनाखि जाय बेखौ बे दावहाखौ दैदेननाय जोंनि दैदेनगिरिफोर बिसोरबो रावबो खबर लाफैनाय जायासै। जानो हागौ जों बेखौबो दुखु मोनाखै। बे दावराव दावसिनि थाखाय, गारि मथरनि थाखाय बै समावहाय बिसोरबो थांनो हायाखै खोमा, जों बेखौ बुजिनानै लायो। नाथाय दिनै बे आदाखौ जोङो गोथैखौबो मोनबोआखै, मोखांबो नुबोआखै, बिनि गोथै हाखरबो गैया दासिमबो। बिनिखायनो बेसे गोबावनि 1974नि उनावहाय दिनै जाय निउस रादाबगिरिफ्रा फैनानैहाय खनसायफैनायखाय दिनै आंनि खुसिनि मोदै, बियो दुखुजों लोगोसे खुसिनि मोदै। बै समावहाय जों बेफोरबायदि बुंनो जेबो सुबिदा मोनाखैमोन। नाथाय दिनै जों बे सुबिदाखौ मोनबाय। बिनिखायनो जों सरखारनिफ्राय खावलायदों गोसो गुरैयै, अननायजों, जाहाथे जाय न'खराव साख्रि आवलाफोरबो सासेबो गैया, जाम्बा जाम्बि गोजा, दिनै बिसिनि न'खरा सिगां जेरै गैया दाबो बे अबस्थायावनो दं होननानैहाय दिनै जों नुनो मोनो। बेनिखायनो अननानै सरखारफ्रा, जाय सरखारा खावलायदों धोरोम थागोन, इसोरनि आशिर्बाद मोनगोन आरो बिथांमोननि मावनायाव जै जालांगोन। आं बिनानाव जानानै दिनै बे न'खरनि थाखाय खावलायदों। बिनि मुंख्लं खाम्फाखौ जुदि गायनानै दोनोबा गामिनि दा देरफुनाय जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्रा बिसोरो सानगोन, हारिनि थाखाय बावसोमनाय मानसिफोरनि थाखाय लस गैया। थैनानै थाङोबाबो मोनसे सिन नुथायखौ जों नुनो मोनो होननानैहाय सेंग्रा सिख्लाफ्रा साहसि जानानै हारिनि थाखाय मावनो थाखाय बिसोर उनफिननाय नङा। मोनसे बिसोरा गोरा फोथायनाय आरो बिसोरो गावखौनो साहस खालामनो हागोन।
बेनिखायनो आं न'खरनि बिनानाव जानानै खावलायदों आदानि थाखाय मोजां खाम्फाखौहाय गायसननायजों लोगोसे जाय न'खरनि थालांनाय फंबाय बिनानावफोर दङ बेखौ एसे अननानै आं आखाइ खबजबनानै खावलायदों जाहाथे सरकारा एसे हेफाजाब होगोन रांखावरिजों हेफाजाब होगोन होननानैहाय आं खावलायदों जाय आदाया हारिनि थाखायनो बे न'खरनि थाखाय जोबलांबायबा जाहाथे अननानै अनसुंथाइखौ होगोन होननानै बे आंनि गुरै अननायजों खावलायनाय बेनोसै। नोंगौ आं आनजिरुस बाग्लारि बिनि आं फंबायनि जाजायो जों गासै बिदा फंबाय साब्रैनि गेजेराव आङो 4 नाम्बारनि आं माने दुइसिन आरो दा थांना थानायनि बेलायाव आंबो बेखौनो जेरै एसे माने बिनि मुङै जेरै मुंख्लं खाम्फा गायसननाय बा बेजों लोगोसे जायफ्रा थैफादों मुंख्लं जादों बेजों लोगोसे आं बेखौनो आसा खालामो आरो लोगोसे माने जोंनि थांनानै थानांगौनि थाखायबो एसे एनैसो माने सरखारनिफ्राय जोंखौहाय एसे अनसायखाङोबा मोजां जागोन होननानै आं सानो आरो एसेनोसै। नोंथांनि गामि आरो बिफा न'खरनि गासैखौबो एसे सिनायथि। आंनि गामियाथ' काथरबारिनिफ्राय आंनि आफानि मुङा जाबाय जेरै थैलांबाय आइयाबो गैला आफाबो गैला आफानि मुङा रबिराम मुसाहारि आइनि मुङा फुलस्रि नार्जारि लिरोमोन आरो आइना। मानि थाखाय जिथु नोंथांनि बिदाया रुंसारि जानो गोनां जादोंमोन? आंनि आदाया माने बै जेब्ला 1974आवहाय बर'नि मोनसे हांगामा जादोंमोन रमान हांखोनि नैबे समावहाय बिथाङाबो सासे माने दावहारु जोहोलाव जानानैहाय दावहाथिलियाव आवगायलांदोंमोन नैबे समावनो पुलिसनि गुलिया नांनानैहाय बे जिउ बावनो गोनां जादों। जों खोनानो मोन्दों बिथाङाथ' जिहेतु माने पुलिसफ्रा बिथांखौ बै समाव आथिं गावख्लायनानै लांबाय अब्ला बै समाव गाज्रि रोखोमै बिथांखौ लांनाय जादों मेडिकेलसिम खिन्थु मेडिकेलाव लांनानैबाबो खिन्थु बिथांखौ नंगौ बेखौ माने बिनि गोथै सहखौ जों थांदोंमोन नुहैनाय जायाखै आरो बेखौ बिनि बडिखौबो मोनबोनाय जायाखै। दा दिनै सरकारखौ मा होनना खावलायदों दा बिथांनि मुङाव माबायदि खालामनायखौ लुबैयो? बिथांनि मुङावहाय आङो बेखौनो खावलायदों आं दहाय जेरै बुंबायना जेरै मोनसे मुंख्लं खाम्फा बेखौ बानायना होयोब्ला आरो लोगोसे बेबायदिनो माबा मोनसे सरकारनि सुबिदाफोर जुदि मोनोब्ला माने जों गोजोननाय मोनगोन आरो गोसोआव। बेसेबां बैसोआव रुंसारि जादों? बिनि बैसोआ थैनाय समावहाय 20 जाबायमोन। बेसेबां क्लासाव फरायबाय थायो? बियो क्लास 6। बिथांजों लोगोसे आरो गामिनिफ्राय सोरबाफोर मुंख्लं जाबावदोंमोन नामा? गामिनिफ्रायथ' बिदि मुंख्लं जानाय गैलिया माने जेल जानायफोर दङमोन आरो। मा जाहोनाव बिथाङा बेबायदि हारसिं थांनानै मुंख्लं जादोंमोन? बिदिनो बयबो लोब थांबाय नालाय रायजो राजाफ्रा बे समाव बेबो बिदिनो ओंखारलांनो गोनां जाबाय बर' हिसाबै जाथिनि थाखायहाय बेनो आरो।